ओहो जाथ'वाखै र'। ओमफ्राय गाबोननि थाखाय रेडि जाना थाखा दे। रेडि जाना दंखायो दे। नंगौ सना? औ सना। सना बुंबा जा मोजां खोनाखायो, दिनै खेबसे बुंबावनाय। माबा सना। बिखा बिख्लो खामग्लिजोबखायो। बिखा बिख्लो खामजोबोनो। ओमफ्राय गाबोनो खैथासोआव फैनो सानदों? 10थासोआव थांगोन दे। ओमफ्राय नोंसोरनि गजा सगावनो लोगो हममारगोनबा? औ गजा सगावनो लोगो हममारगोन। जों गामियावबो बिदि फैबाय थानो होनो बोरैबा मोनोना। औ मिथिगौ आंबो ओरैनोबाबो थांबाय थाखाया र'। ओमफ्राय गाबोनलाय मा गानना फैगोन? मा गाननाय जायोथाय सानथ'वाखै र' आङो। दख'ना गानना फै नोङो। दख'ना गानबा जा समायना नुखायो नोंखौ। नंगौ, थेंक इउ। वेलकाम सना। ओमफ्राय माथो खालाया? आङो ना बिबारिजों रायज्लायगासिनो। आब' ओंखाम खुरबाय आङो। नोंना नामा नोंसा ओंखाम खुरबायनो? रोनाय आंनोबो खुरबाय आरो। आंनिखौ दानो खुराबाबो जागौमोन ना, आं दानो जाथ'वामोन। मानो जाया? जाफै आं मिथिया। खुरबायानो इयाव। रायज्लायखाङाखैमोन ना आङो। बादहो, खालि रायज्लायनाय ल'थार। दायो रायज्लायनो हाया आरो ओंखाम जाखांनानै। थेवब्लाबो नोंना माखारि जाफै, आं मिथिया दे मावजि जाफैगोन अबावबा। ओरैनोबा मावजि फैग्रा जासोदों। आरो ना गोरानबो एसे एवबावदोंसो आरो। ना गोराननि मोदोमनाय मोनबाथ' मावजिया दानो फैगोन मोनामसु। दे होनबा दायो रायज्लायगोन दे ओंखाम जाखांनानै। औ दे होनबालाय। फैदो। थौ। आब' नोङो रायज्लायनायफोरखौ एसे खम खालायदोंलै। मानो? आं बेफोरखौ जेबो मिथिया। फैदो। मोस्रोम, आङो रायज्लायनायखौ खम खालायनो हाला। आंनिया रायज्लायनाया आरो बांद्रायसो जाबावसिगोन। मानोना आङो फोजोंसारखौ बांद्रायनिफ्राय बांद्रायसिनसो मोजां मोनग्रा जासिनबाय। दसे सम रायज्लायनो मोनाबानो फाग्लि रखम मोनखायो आङो। दाहालागै जानो फैना ओंखामखौ। थांगासिनो नै। मा जामारदों आंनो खिन्थालाय। जानायाथ' गोबां जाना दं। गाबनाङा देनाय, आंनो बाथ्राफोरखौ खिन्थालाय मा जामारदों। नोंलाय माथो नोंसा आमाय लानियावसो आलासि जानो फैदों होनदोंमोन, ओमफ्राय मा जाखो? गोबां खोथा दं। मा खोथा देनाय खोन्थालाय आंनो गावनि साननानै। आं नोंखौ बै सानखालि थगायदोंमोन। जोंफोरो आमाय लानाव आलासि जानो फैयाखैमोन, जोंफोरो थाखानो होननासो फैदोंमोन। होमबा नोंसोरनि न'आ अबेयावथ'? न'आलाय माथो जाखो? जोंफोरनिया न'आनो गैला। न' गैला माने आं जेबो बुजियासै। न' दङमोन, नाथाय आफाया जोंफोरखौ न'निफ्राय होखारहरदों। न'निफ्राय होखारहरदों? नाथाय मानि थाखाय? मालाय आफाया गुबुन हिनजावखौसो गोसथोयो, बेनिखायनो जोंफोरखौ सेया खालामबाय थायोमोन। सानसेखालि गावहा 5,000 फैसा गोमादोंमोन। ओमफ्राय आइखौनो आंखौसो लादो होननानै सिखाव हमदोंमोन। ओमफ्राय जों बायदि सिखावखौ मालाय न'आव लाखियानो, बेनिखायनो जोंफोरखौ होखारहरदो। फैसाया आफानिया गोमायाखैमोन, आं मिथिगौ। बियो जोंफोरखौ होखारनो होननानै होखारहरदोंमन। मानोना बियो गुबुन हिनजावखौ गोसो थोयोना, गुबुन हिनजावखौ जुलि लानो नागिरदों बियो। जोंफोरखौ बेनिखायनो न'आव लाखियाखै बियो। बिदिसो होमबा? ओमफ्राय नोंसोरो आमायलानाव थांनो होमबा माथो फैफिनखो? बिसोरबो मोजां मानसि नङालै, जोंफोरखौ गोबां आलाय सिलाय खालायो, जुनार रखम बाहायो। ओमफ्राय बिसोरबो जोंफोरखौ दिनै होखारहरबाय। नाथाय मानि थाखाय? खिन्थानो गोनांबा गोबां खोथा दं। जोंफोरखौ जुनार बायदिसो बाहायोमोन बिसोरबो। ओमफ्राय दा अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय? सोरहानियाव? बिदिनोसै फिसा, लामा दथाफोरावनो बिबथिं बायनानै जानोसै। खामानिफोर मोनबाय बायबालाय खामानि मावनानै जागोन। बेफोरखौ मा खोथा बुंदों नोङो मादै? लामा दथायाव थागोन? औ फिसा, जेबो उफाय गैला बेनि अनगा। अबावथ' थागोन जोंफोरो, रावबो गैया जोंफोरा। दङबाबो जोंफोरखौ सैमा रखम बाहायजोबो।
जोंहानियानो होमबा जोंहानियावनो थानो हागोन नोंसोरो नोंसानियाव औ जोंहानि न'आवनो थानो हागोन नोंसोरो नोंसानि न'नि मानसिफोरा जोंफोरखौ लाखिगोन ओमफ्राय न'नि मानसि आंनि न'आव रावबो गैया सासेल' दङ आंनि बिनानाव बिनानावल' नोंसा आइ आफामोनालाय गैया जोंफोर सानैखौ आइ आफाया उन्दैयावनो नागारलांदों नागारलांदों माने अबाव माने जेब्ला जों उन्दै सममोन बे समावनो जोंहानि आइ आफाया थैदों जोबोद दुखुनांथाव माथो ओमफ्राय नोङो अबेनि मार बै जोंहा आमाइमोन गामिनिनो मार ना नोङो ओहो आं बे गामिनि नंथारा आङो आमाइ लानियावसो थायोमोन दा आङो आमाइ लानियाव थाला दा न'आवसो थायो जोंफोरो फै जोंहानियावनो थानो हागोन फै जेबो नङा फिसा गामिनि मानसिफोरा मायबाफोर बुंबालाय ओइ जेबो बुङालै मादै फै जेबो नङा फै थु आयै जेबो नङा थु औ जेबो नङा फै जोंहानावनो थानो हागोन फै थु होनना फिसा थेंक इउ दे जोंफोरखौ नोंसानि न'आव जायगा होनायनि थाखाय वेलकाम फैदो फै थु फिसा ओंखाम संगासिनो आयं नोङो गाबोन अजानियाव थाबिस्लायनो फुङावनो थां दे आयं न'आव रावबो खामानि मावग्रा मानसि गैयाना खामानि मावनायावनोलाय 9टा 10टालाय जाखागोन एसेबां मानि गोबावजों नाङा नोङो 4टा बाजियावनो थांनांगोन आं बेफोरखौ जेबो मिथिया गसाय 4टा बाजियावलाय आङो सिखारनोनो थाङा माथो आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो जल्दि थाबिसखौ नांथारगौ एकदमबारे इमारजेन्सिथार बापरे बाप दे 8टाफोराव थांगोन दे जाया पाल्लि एसेबां 8टा मानि नङा नोङो 4टा नङाबा 5टायावनो थांनांगोन हानाय नङालै आयं एसेबां फुङाव थै आयं मानो बुजिया इमारजेन्सिथार होनना बुंबाबो आं नोंनो 100 रां होबावगोन दे नोङो 5टा बाजियावनो थांदो आयं आं नोंनो 100 रां होगोन फुङाव थांनायनि 100 रां नोङो आयं आंनो 100 रां होबावगोन फुङाव थांनायनि दे होनबा आयं जागोन दे थांगोन आङो दे होनबालाय फुङावनो दे आयं बुरै 5टा नङाबा 4टायावनो अके जागोन आयं बुरैयाबो साना फैसा होबासो हागौ फैसा नङाबा हाया बिबारि नोङो मानो थैनो रोङाखै दाहालागि गाबोनो बिबारिखौ नुगोन आङो बिबारिखौ बेसेबा नायबाय थानो लुबैयोलै दानसे दाननैनि उनाव स्क्रिन टाच मबाइल गंसे बायना होनांगोन र' होनबानिया सानफ्रोमबो नुबाय थागोन बिबारिखौ फैसाया आंना बेसेबां दं सानाखै माथो र' नायनि र' बेसेबां दं आया माथो 3000ल'सो दङ आंलाय सानदोंमोन 5000सो होना फैगोन होननानै दालाय माथो जाबावगोन बे 3000 फैसाया माथो थोनायानो नङा बेरायनो थांनायावनो माथो 1500 गाहाम नांगोन सानैजों आरो दुर्गा फुजाबो सफैबाय आंलाय सानदोंमोन दुर्गा फुजानि दख'ना बायनोबो फैसा होबोगोन होननानै दालाय माथो जानायानो नंला दा सोरनियाव मोनगोन आं दा आइनाव मोनगोन खोना र' आइनाव बिनाय नायनि नाथाय मा होननानै बिगोन बाइकखौबोथ' दाख्लैल'सो फाहामखांबाय मबाइल गाज्रि जादों होननानै बिनांगोन बेखौनो बुंनोसै आं बेनो थिग जागोन लागि आङो आइनो दिहुनना होगोन फैसा मोनबा उनाव र' बिनाय नायनि र' मा बुङो आइयै मा खालायदों दङ नै खामानि मावगासिनो
आइया हागौबा ओजों फैलाय र' नै थांगासिनो र' माथो जालायखो फैलाय ओजों मा फिसा मा जालायखो बुंलाय माबा आयै मायो नोंनियाव 1000नि फैसा मोनथ'गोन आयै मानो आयै आंनि मबाइला हामा जाबाय बोरैथ' हामा जालायनो मोनखो फिसा मोनथियालै आयै मोनथिया जागोन मबाइलखौनो दांबाय थायो रायज्लायबाय थायो बिदियाव मबाइला हामा जाया मा जानो देनाय दै आयै अबावथ' आङो मबाइल दांबाय थायो आरो अबावथ' रायज्लायबाय थायो जिखि जाया 1000नि फैसा मोनगोन ना मोना आयै दङबा हरलै दे जागोन मोनगोन दे आंनि आइया मानो एसेबां मोजां दे जागोन दे ओमफ्राय मालाथो नांगौ फैसाखौलाय गाबोननो नांगौ आयै आङो मबाइलखौ गाबोननो फाहामनो थांगोन दे जागोन दे येस मोनबाय र' आयै सरि दे आं नोंखौ थगायबाय आंखौ निमाहा हो आयै मा खालायबावनो आयै बिबारिमोनखौ आं बिदि नायबाय थानो हाया बिबारिमोनखौ नुबानो दुखु मोनो आङो बिबारिमोनखौ अराय सम हेल्प खालायबाय थागोन आयै नोङो बादा होबाबो आङो हेल्प खालायगोन आयै सरि ओइ बालन्दा आं बालन्दा सनारां खावरि आंखौ बालन्दासो खालायना दोनबाय मा जागोन दा आहा मा जाबावनोखाय आहा बिदिनो बालन्दा जानानै थानांसिगोन नोङो थाख्ला हिनजावखौबो होखाना लाबाय आङो सानफ्रामबो ओंखाम ओंख्रि संना जाबाय थानो आङो बिराद बाखाबाय आलाय सिलाय जाबायलै आङो दै बाराबा गोदान सासे नागिरबावगोनलै एबार सिख्ला गोरलैसो नायनांसिगोनलै आङो सिख्ला गोरलैफोराबो बोरायफोरजों थाखा फैसा नुबा फैयोथ' सोरबा बाराबा बेखौनो खालायसिगोनलै र' KTM गंसे बायनांगोन र' आङो सिख्लाफोरनि सिगाङाव दोखो सलायना दिन्थिनोसै सोरबाफोर लाइन नांबाय बायो खोना रखरा माथो होनबा सना रांखावरिया जेबो खेरखौनो खालाया बेखौ नेबाय थाबा जागोन नामा बिदि सोरबा हारसिं बालन्दा रखम थाबाय थानो हायो नामा मानसिया सानफ्रामबो संना जानांगौ साल्ला थै बेसेबांथ' थाबाय थानोलै न'आवलाय हारसिं सकफोरावनो थांसैलाय मालफुवाजों सा लोंहैनोसै आंहा बालन्दा आं बालन्दा फाग्ला बालन्दा आङो अह ला